Hello, good morning. Satta जाबाय सातता. Full-time जालायबायलै जेसपना नै ड्रेस गानगासिनो दं. दे थाब गानदोब्रा. ओंखाम लाबोबाय नै जेसपना. दुगैखांबाय जेसपना. आलु जहल, पापर एवनाय. जेसपरखौ स' दोननो नागिरदोंलै नै. मारै 13 लाखो 25 लानो थिननो? स्कुलाव थांनो नागिरबाय. नाया. फ्रि मासखौथ'? हा? 40? कमलदा सबनिल' नाखि? हा? কি খবর রে? जानोसै रुटि फिस माथायाव रुटि जाबायलै 2 minutes later. लासै-लासैनो बिदि बारायलाङो खोमा बे उन्दै बुजिनो रोङैफ्रा. बुजिनो रोङै माने हाबा जानायफ्रासो बांसिनखा नालाय बुजिनो रोङैफ्रानो. बिदि गाननानैहाय गावखौनो समायफ्लेनाय मोननोसै नामा? ओमफ्राय बिदि बारानिफ्राय बारा जालांसै. माबा खेबलाबायखो नोंहालाय? स्कुल गबाय जेसपरना स्कुलाव लांफैदों जेसपरखौहाय. ओंखाम जाहोलांखानोसै ओंखाम जाहोनानै डाइरेक्ट टिउसनाव सोना गालांसै ओंखाम जाहोखांनानै गजोब्बाय नै. जेसपराबो स्कुल गबाय. सोर गानग्रा? बोरायफोर गानग्रासो? है बोरायफोर गानग्रा नङाब्रा थिगैनो दङ बिदिनो गाननांगौना. आंनासो रियेल क्रसलै. है नोंनाबो रियेल क्रस नङा ना हनै. कालार खारबाय. दे रिल बानायनि जोंहा ज'नो. ओरै खालामनांगौरा ओरै बिदिल' खालाम. A few moments later. मेंबाय डाइरेक्ट स्कुलनिफ्राय टिउसन लानानै 1 घन्टा गदों 1 घन्टा बेसे गोबाव जाखोन थानाया 3-4 जाबायगोन हा हगारदों गोदाव सोरावसो दाखालि मैयालाय माथो एथ' नामा हगारा गोबावजों हगारा दहायनो हगारदोंनो 2-3 घन्टा जाबाय सेसफ्राव लांफैदोंमोन नै टिउसनाव होदो दे जारलासो जागोन. A few minutes later. जयमामसनाव फैदों जयमामसनाव ना नागिरनो जयमामसनावहाय बाजारावहाय एसे फैदों नै बेलासिबाय सिंग्रा जानोसै सिंग्रा लाबो नै ओरैबा जयमा बाजाराव 2000 years later. मोनाबायलै मोनाबाय जेसफ्राबो लेखा फरायगासिनो दङ स्कुल प्रजेक्ट लिरदों प्रजेक्टआ लिरबाबो जाया नै सबायजों दाउजों संबाय दाउजों सबाय ओंख्रि सबाय सबायखौ जानो लुबैबाय थानाय मोजां जानो हासिगोन दिनैहाय ओंखाम जानोसैलै ओंखाम 9था जाबाय ओंखाम खारबाय सबायजों दाउजों ना बाथोन